समस्त बर' रायजो राजाफोर जोंनि थाखाय मोनसे मोजां जितु 125 एमेन्डमेन्ट बिला गोबां जोंनि थाखाय 60टा समष्टि जागोन जा बेखौ पास जानाय लोगो लोगो बर'ल' नङा बिटिसिनि ओनसोलनिया किन्तु बिटिसिनि बाहेरायाव आङो मिडियाफोरखौसो नुयो गुबुन बै आफार आसामनि मानसिफोरखौसो नुयो जे बिटिसिखौ मेगन साहरनाय 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला गोबांथार माने बर' रायजो राजानि थाखाय 60टा समष्टि जागोन आरो लोगोसे सेकेन्ड एन्ट्रआव नोंथांमोना खोनानो मोन्दों जे आफार आसामनि मानसिफ्रा बिटिसिखौ मेगन साहरनाय हा नोंथांमोना बे मोननै एन्ट्रखौ नुखाबाय दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना नुखाजोब्बाय बा नुवाखैबो जानांगौ किसुमाना स' जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयैनो जोबजासिम नायनानै लागोन आरो बुजिनानै लानो हागोन होननानै आं निस्सय आसा खालामदों दा नोंथांमोनखौ आं गिबियावनो रिकुवेस्ट खालामो जे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि नटिफिकेसनखौ अल खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायफोरखौ नुहैबाय थानो हायो दा बेजों लोगोसे आं नैबे सिगांनि मोननै भिडिअ इन्ट्र'नि सायाव माखासे खोथा बुंनो सानदों एस किं ब्रादारा गफुरनिफ्राय बुंदों नङा होमबा जा बिश्वनाथ जिल्लानिफ्राय आरो सासे ब्रादारा बिटिसिनिफ्राय बुंदों दा बिटिसिनि नैबे ब्रादारनि मुंखौ आं गोसोआव गैला सरि बिनि थाखाय दा जाय हक जिथुनाखि 125 एमेन्डमेन्टजों बा 125 एमेन्डमेन्टखौ बे 60टा समष्टिनि थाखायसो बानायदों नामा 60टा समष्टि जायोब्ला मा बर' रायजो राजानि भट मोनगोन नङा होमबा समष्टि बारायगोन एमसिएलएफोर बारायनानै होनो हागोन एमएलएफोर बारायनानै होनो हागोन सिटखौ बारायनो हागोन नङा होमबा बिनि थाखायसो नामा दा मस्ला मस्लिनि खोथा बुंदों मस्लाखौथ' बुंबाय हाग्रामाया थिगानो चिकेन मस्ला बायदिसिना मस्ला ना नोंथांमोना जिखियानो बुङा माने बाथ्राया मोनसेयानो जेनेबा फैसानि खोथा नङा होमबा दा बेखौ हाग्रामा मुलियार सारआ बुंदों दा बेखौबा मानि खारनाव बुंखो बा मा बबे एंगेलजों बुंखो जों बेखौ बुंनो थांला नाथाय नैबे एस किं ब्रादार आरो नैबे सासे ब्रादारा बेखौनो बुंदों जे ब्रादार सासेयाबो बेखौनो बुंदों दे 125 एमेन्डमेन्टनि बाथ्राखौबो बुंदों जा देरहासार इस्लारिनि सायाव काउन्टार होफिनदों नैबे ब्रादार सासेया बिटिसिनिनो दिनै प्रमद बर' सारा एमपि जाहैनायनि सायाव देरहासार इस्लारिया माखासे खोथा बुंदोंमोन बा खहा जागोन लस जागोन बेफोरबायदि माखासे खोथा बुंदोंमोन नोंगौ दा बाथ्राखौ जोङो साननो गोनां थारैनो बेसेबां बबेथिं माब्रै जानो थांदों दा आं नैखौ बुंनो सानदों जा एस किं ब्रादारा जिबायदि बाथ्रा बुंदों माने 125 एमेन्डमेन्टजों 60टा समष्टि जागोन अब्ला 125 एमेन्डमेन्टखौ 60टा समष्टिनि थाखायसो बानायदों नामा ना बे 125 एमेन्डमेन्टजों बड'लेण्डखौबो मोनबोसिगोन नामा हा जिखियानो जाया मानो 125 एमेन्डमेन्टआनो मोनाथों मानो बेवहाय आंथ' नुहुरोसो जोंनि बर'आ जेबो फायदायानो गैया खोमा गासिबो गुबुन हारिफोरनि थाखायसो गोजादां हा गासिबो गुबुन हारिफोरनि थाखायसो गोजा खोमा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नोंथांमोना बायदिसिना बुंगासिनो दङ बिपिएफ सरकारखौ फैफिननाय लोगो लोगो बायदिसिना बुंगासिनो दं मेगन सादों मिथिबाय मेगन सादों मेगन आलौदों थारमाने नोंथांमोना बुंदों हाग्रामाखौसो आलौदों मेगन सादों होननानै नाथाय इउपिपिएलनि सुबुंफ्रा मेगन सागासिनो दं आलौगासिनो दङ मिथिबाय नैबेनि खारनावनो दिनै इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा बा सापर्टारफ्रा उल्टां बाल्टां बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों 125 एमेन्डमेन्टजों जुदि बड'लेण्डखौबो मोनोबा जोंहा बुंनांगौ दरखार गैया बड'लेण्डखौ लाबोसाय नोंथांमोना बे 125 माबा 25 ओरै माबा माबि आसरिनो उर'दयनो माबा हनै उर'दयखौ लानानै उदै बुंगोन नामा मानसिया हा आइ अनसांखि बिथांखौ लानानै उदै बुंगोन नामा मानसिया हा बुङा बर' हारिनि नांगौ जों बड'लेण्डखौ मोनोब्ला साबसिन जायो जोंहा हाग्रामा महिलारि साराबो बड'लेण्डनि थाखाय खुवासिया प्रमद साराबो बड'लेण्डनि थाखाय खुवासिया बिदिबालाय बोरै जागोन आरो लोगोसे दियारनाब्ला जोबथेसालियाव जोबजानानै दङ बेखौ सोर बख'गोन एनडिपिनि बिर जोहोलावफोरखौ सोर बख'गोन मानो बुङाखै मालाबा बुंफेरदोंना प्रमद बर' सारा 5 बोसोर सरकार सालायलांबाय बेयाव आं बख'गोन होनना बुंदोंना देरहायनि सिगांथ' गोबां खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो दासिमबो जेबो खोथाखौनो बुंनाय खोनाया प्रमद बर' सारखौ जेरनाब्ला रन्जन एमआर सार आरो लोगोसे जोबथेसालियाव थानाय माखासे एनआइ केसाव फासि जाना थानाय एनडिपि बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय फंसेबो बाथ्राखौनो बुंनायखौ जों नुनो मोना नाथाय जियानो हक नोंथांमोनहा पलिटिक्सखौ लानानै गोबां बायदिसिना गावजों गाव माने दान्थे बिदान्थे खालामलायगासिनो दङ बेबो नोंगौ खालामखागोन माने अपोजिसन पार्टि नङा होमबा खालामलायखागोन बिरोधि पार्टि जायखौ बुङो नङा होमबा एगेन्स्ट पार्टि बेनो आरोखि दा जाय हक नैबे बिथाङाबो जा देरहासार इस्लारिनि सायाव काउन्टार होनायाव माखासे खोथा बुंदों आफार आसामनि मानसिफ्रा मेगन साहरनानै जों माब्ला मेगन साहरखो नोंथांमोनखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जों माब्ला मेगन साहरखो नाथाय दिनै बुंनो थाखाय बायध'था बुंनो गोनां नोंगौ नोंथांमोननि बिटिसिआव गोबां गावजों गाव दाङाबाजि दावराव दावसि जाबाय थायो पलिटिक्सखौ लानानै नों इउपिपिएलनो आं बिपिएफनो हनै बेयो बिजेपिनो हनै बे कंग्रेसनिनो गोबां माने पलिटिक्सखौ लानानै मोनसे सिटखौ लानानैनो गादिखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दङ बुलाय सुलाय माने सोरांबानो अखा नायब्लानो दावराव दावसि गावजों गावनो नांलाय खमलायखौ जों बिटिसिआव बा बिटिआर ओनसोलाव नुनो मोनो मिथिबाय जों बेखौसो मेगन साहरो बाखि जों मेगन साया जोङो बिटिआराव हाबनो मोनाखै
BTC हाबनो मोनाखै होननानै जों मेगन सायाखै जोङो नन BTC नन BTR नि मानसिफ्रानो सुख सान्थियाव रायजो जागासिनो दं नाथाय दा बायदियाव BTR हाबबाय आरो हाबबाय BTC हाबबाय होननानै सोसन जाबाय होननानै जों खोनागासिनो दं बे जुदि जायोब्ला दावराव दावसि जानो थांगासिनो दङ हनै सनितपुर जिल्लायावबो इलेक्सननि थाखाय एक्सन ग्रुप दाहांबायानो मानो दाहांदों मानो दाहांदों BTC बा BTR आ दरनैसो गामि हाबसननाय लोगो लोगोनो दिनै एक्सन ग्रुप दालायलायनाय जाबाय बे एक्सन ग्रुपआ मा मावगोन इलेक्सननि खाथियाव इलेक्सन खाथि मानसि बुग्लुंनाय मानसि होसोग्लुंनाय नङा होमबा अपोजिसन पार्टिया दस्रा पार्टिया माने बिरोधी पार्टिया मिथिं दावथिं खालामहैबा केम्पिं खालामहैबा बिथांमोनखौ बुनाय दुमदाखार खालामनाय बिदिसो जागोन नङा होमबा जोंहा बेजों गोजोननाय गैया जायखि जिखि सरकारानो फैया मानो दियारनाब्ला रन्जित दैमारि सारखौ बख'नांगौ जों बेखौसो नेनानै दङ हाग्रामायानो दङ दायो हाग्रामा सारा बख'नो जुजिनांगौ आरो जुदि बारनो नेक्स्ट बाराव जुदि प्रमद बर' सारा देरहामारोब्ला बेयो बख'नो जुजिनांगौ दिनै प्रमद बर' सारखौ MP जानायखौ मानो खर' सादों सानांगौ दरखार गैया बास बाथ्राया बे सैथो नाथाय MP जानानै बिथाङा मा मावगोन MP जानानै बिथाङा मा मावगोन CM जानानै जेबो मावाखैब्ला UPPL सरकार सालायलायनानैनो BTR खौ बेंनानैनो BTR नि सासे गागि जानानैनो बिथाङा 5 बोसोर जेबो मावलाङासै दियारनाब्ला रन्जित दैमारि सारनि थाखाय फंसे बाथ्रा बुंलाङासै अब्ला मा मावगोन बिथाङा MP जानानै दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव थांनानै बिथाङा दियारनाब्ला रन्जित दैमारिनि थाखाय बा साफ्रोमबो एक्स NDB NIA केसाव फासिनानै थानाय बिथांमोननि थाखाय खुगा खेवहैगोन जानो खेवा लाब गैया खामानि गैया बिथाङा MP जाखो मा जाखो आरो फाथैबाव MP नांगौसो मोनोब्ला नाथाय हारिनि थाखाय खुगा सिग्रा जानांगोन हारिनि थाखाय बुंनो हानाय जानांगोन हारिनि थाखाय माने पार्लियामेन्टआव जुद्ध खालामहैनो हानाय जानांगोन अब्लासो जोङो मानिगोन मिथिबायना 5 बोसोर प्रमद बर' सारा जेबोखौनो बुङासै नाथाय बिनि सिगां बिथाङा जेब्ला गादियाव फैनि सिगां गोबां खोथा होदोंमोन आङो मालाबाबो गादिनि थाखाय सोमावसाराखै आं MCLA सिप माबा माबि जानो MP जानो खुनु दिन आं सोमावसाराखै होनना बुंना लादोंमोन गावनि बड'लेण्ड डिमान्ड खालामनाय थांखिया साक्सेसफुल जाबानो डायरेक्टखौ फुल स्टप खालामनानै सौरागुरि गामियाव थांनानै प्लास्टिकनि न'आव गोबाय गिजियाव रायजो राजाजों रायजो जाहैगोन होननानै बुंदोंमोन संसार जाहैगोन होननानै बहा सौरागुरियाव थानो रङियाव बिल्डिं लुनानै दङ रङियायाव मिथिबायना रङियाव बिल्डिं लुनानै दङ बिथाङा बेखौ नुदों सोरबा नोजोर होदों होआखै एथ' बोसोर संग्राम खालामबोबाय एबसुखौ लानानै रायजो राजाखौ लानानै धरना होबोबाय रिलि खालामबोबाय बड'लेण्डआ थालाल'सो खेवनांसिगौ दरखं गुदियाव मोनहैखाबाय होनना बुंबाय बोरोथो गैया बेखायनो जोंनि साफ्रोमबो लिडारफ्रा थगायसुला गोजा होननानैसो आं सानो आरोखि नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम हाग्रामा सार गिनाय मोनदों मा खाब जायि रावलै बे दिल्लीजों जेबो सोमोन्दो गैयाबा नोंथाङा BTC खौ मारै सासन खालामदों दिल्ली आरो दिसपुरजों जुदि जेबो कानेक्सनानो गैयाबा नोंथाङा बे BTC खौ माबायदि सासन खालामदों मानाव गेदेर प्रमद बर' सारा मा होनो रायजो सभानि MP मोनबाय नोंथाङा बिराद आगे फासे माने साननानैनो सेस नोंथाङा ओरैबायदि गिदों नोंथांनि बाजेटआ मानि 4 मासनिल' हाग्रामा सार नोंथांनि बे बाजेटआ मानि 4 मासनिल' खालामनानै लाबोखो नोंथांनि बे 4 मासनि बाजेटखौ नोंथाङा रायजो राजानो बेखेवना होनो हानाय नङाथ' खोनाबाय खोथा दं गोबां खारन दङ हाग्रामा सार जों मिथियो बे बावैसोनि गेजेरावनो नोंथांनि सरकारा आलाग दरनि महर लानो थांगासिनो दङ 125 एमेन्डमेन्ट बिला जुदि पास जानानै फैबाय नोंथाङा आरो मानि सिबदोंमोनलाय गैला बे जानो थांगासिनो दङ खोब समनि गेजेरावनो बे जानो थांगासिनो दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार मोनथिगौ नोंथांमोना दै गाङाखै ओंखामबो उखैयाखै मानाव गेदेर हाग्रामा मानाव गेदेर प्रमद सारा माने रायजो सभानि MP जानाय लोगो लोगो नोंथांमोना दैयानो गाङाखै नोंथांमोननि MLA खौथ' जोंनो नाङा नोंथांमोननि MLA जोंथ' जों रायजो सभा देरहायाखै आरो नोंथाङाथ' मस्लानि खोथा बुंदों मानो नोंथांनि MLA फोरनो मस्ला होनो UPPलालाय मानाव गेदेर प्रमद सारा मानो मस्ला होनो मा मस्ला नांगौमोन MDS सानराइज ना इब्रिदि मस्ला गोनांथि गैयाना नोंसिनि बे साथाम साब्रैनो MLA नो मा होनो मस्ला होनो
जोंनियानो 7 जनखा आरो नै UDF नि होबाय जों सोरबा BJP नि भटजों रायजो सभानि MP देरहायाखै हाग्रामा सार आरो नोंनि MLA जों देरहायाखै नङाना गिनाय मोनदों गिनांगोन फैगासिनो दं समा खोब समनि गेजेरावनो नोंथांनि सरकारा इफाले इफाले जानो थांगासिनो दङ बारा सम गैथारला नायबाय था जेब्ला 25 एमेन्डमेन्ट बिला पास जाबाय जोंनि बे BTC नि बा BTR नि पेकेजफोरा डाइरेक्टलि सेन्ट्रेल सरकारनिफ्राय सौफैबाय बेयाव कुनु आसाम सरकारसिम थांला रायजो राजाफोर समस्त बर' रायजो राजाफोर जोंनि थाखाय मोनसे मोजां जितु 125 एमेन्डमेन्ट बिला गोबां जोंनि थाखाय 60टा समष्टि जागोन जा बेखौ पास जानाय लोगो लोगो 60टा समष्टि जागोन आरो बे एमेन्डमेन्ट बिला पास जानाय लोगो लोगो जोङो रि भटिं जाबाय बेखायनो रायजो राजा साफ्रोमबो नोंथांमोना खोब सालिजारि खालाम 125 एमेन्डमेन्ट बिला मा बुस्थु बेखौ पास जायोब्ला जों मा मोननो थांगोन बेखौ पास जायोब्ला जोङो 60 समष्टि मोननो थांगासिनो दं बेनिखायनो जोङो बेखौ नांथारगौ आरो बेखौ जों मावफुंथारनांगोन रायजो राजा साफ्रोमनिबो आशीर्बाद थाथारनांगोन बाखि मा बुंनांगौ फैबाय थानाय समाव बुंसिगोनलाय इउटिउबार देरहासार इस्लारिनि मथे बिथाङा बुंदों UPPL आ जोबस्रांसिगोन नाम्बार 2 प्रमद बर' बिथाङालायनो MP आव थांनाङामोन तो MP आव जुदि थांनाङाबा बिथाङा मा खालामनांगौ तो इस्लारि बिथांनि बादिब्ला प्रमद बर' सारा गुबुनखौ थिनहरनांगौमोन आरो गाव बेयावनो अपोजिशनाव स्ट्रं रल लानांगौमोन अपोजिशनाव थाबाय थानांगौमोन CEM जानायनि सिमांखौ नायबाय थानांगौमोन दा बाथ्राया जुदि बिथाङा थांनाङाबा जुदि गुबुनखौ थिनहरनांगौबा गुबुनाथ' अलरेडि दंखायो नाम्बार 1 पइन्ट बे मिनिंलेस गुबुन सानै दंखायो जोंहा MP आ जयन्त सार दं रोंग्रा सार दं बिथांमोन सानै दंखायो प्रमद बर' नामनि अनगायै गुबुन MP आ दंखायो आरो मा गुबुनखौ थिनहरबावनो तो प्रमद बर'आ थांनायाव नोंहा MP आव थांनायाव नोंहा मा खहा दं बा बर'हा मा खहा दं तो नाम्बार 2 नोङो माबे पजिशनखौ नायनानै नुखो जे UPPL आ जोबस्रांसिगोन नों माबा मोनसेथ' इंगित नुनांगौमोन UPPL जोबस्रांनायनि नाम्बार 3 बेयाव अपोजिशनाव CM नि सिमां नायबाय थानानै सिमां नुबाय थानानै मानसिफोरजों रायजाबाय थानांगौमोन एम्फौ टेबगां होननानै दासिमबो MP जानानै थांबाय MP जानानै थांनायावबो रायजाबावो बेनिखायनो आङो सिगांनि दहाय फुंनि भिडिअ'आव बुंखादों जे जायखि जेखि हिंसा खालामा मानो जोंनि बर'आ हाजारखि हिंसा खालामा मानो किन्तु प्रमद बर' सारा गासैखौबो सैज' खालामनानै हजम खालामनानै मानसिफोरजों रायजाबाबो होनजाबाबो बे गासैखौबो सौसिलांजोबदों आरो जिखिनि मावनो हानाय बेखिनिखौ मावनानै देखायदोंबो जिबनाव कुनु काउन्सिला बेबायदि दिल्ली बायदियावहाय उपेन्द्रनाथ रड मुंनि आरो स्टेचु बेफोरबायदिखौ मावनो हायाखै GI टेकनि खामानिफोर खिन्थानो आन्था खमसे खमथ' मावनानै देखायदों बेखिनिखौ सोर मावदों गुबुन काउन्सिलनि सोरबा CM आ हादों नामा बे मोनसे साननो लुगैया बेनिखायनो आंनि मथेब्ला बर'आ जेखि बुङा जेखि साना बर'ल' नङा BTC नि ओनसोलनिया किन्तु BTC नि बाहेरायाव आङो मिडियाफोरखौसो नुयो गुबुन बै आफार आसामनि मानसिफोरखौसो नुयो जे BTC खौ मेगन साहरनाय किन्तु नों BTC नि सिङाव थानानै नोङो मानो मेगन सानांगौ गावनि अपोजिशनानो हक रुलिंआनो हक जिखुनुथ' बे एरियानि डेभेलपमेन्ट मावगासिनो ना बेनिखायनो नोंहा बेखौ बुंनानै मा मुलाम्फा दं बिनि एगेन्स्ट गोसोआव लानानै बे दिल्लीयाव थांगोन पार्लामेन्टआव बहुद बिल पास खालामगोन फर एग्जाम्पल बिथाङा थांनानै जुदि काउन्सिलाव हरनायनि बिलफोरखौ पास खालामोब्ला बेसेबां मोजां दा ओरैहाय स्टेट सरकारा जिखिनि हरो बेखौनो नाजावनानै बेखौनो बिल पास खालामनांगौ जायो दा ओरै भाया जानायखाय तो दानि जे एक्जिस्टिं सरकार रुलिं सरकार बिनि थाखायबो मोजांसो जुदि दिल्लीनिफ्राय जुदि डाइरेक्ट जुदि बाजेटफ्रा जोंहा सफैयोबा बेयावहाय जोंहा बमा गावखागोन रंजाखागोन रंजानायखौबो नोङो नेगेटिभ सेन्सआव लाहरबाय माबा जोबस्रांनायनि लकन नेगेटिभनि नोंनि माइन्डआनो ओंखायनो नेगेटिभ ओंखायनो जेब्लायबो नोंनि नेगेटिभआव लानायखाय नोङो मोजांखौ नुहुरा प्रमद बर'आ जुदि दिनै सेपारेट स्टेट लाबोयोब्लाबो बेयावबो नों मोजां नुनाय नङा नोंनि जे सेन्स बुंनायनि बाथ्रा ओंखायनो नोंथाङा जिखिनि बाथ्राफोरखौहाय बुंदों बे मिनिंलेस